आसामनि हारिमु बिफान आरो चिरां हारिमु आफादनि बानजायनायाव 10 सान हारिमु मावबादाखौ दिनैनिफ्राय बेखेवबाय। आसाम सोरखारनि मोनफ्रोमबो बियाबनि सिङाव मोननै 10 साननि हारिमु मावबादा खुंफुंनो लानाय थांखि बादियैनो दिनै 31 नं सिडली बियाबनि सिङाव थानाय बिरहांगाव गोजौ फरायसालिनि नब्लाङाव आसाम सरकारनि हारिमु बिफान आरो चिरांनि सिफुं हारिमु आफादा जथायै गोलोम बोथोरनि हारिमु मावबादाखौ बेखेवबाय। बेखेवनायाव बेखेवगिरि आलासि महरै नुजाफैयो चिरां जिल्ला फरायसालिनि नायदिंगिरि IAS जों लोगोसे चिरां जिल्लानि ADC रिंखां ब्रह्म, 31 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी आरो गंबा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरा। आसाम सरकारनि जा कालचारेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे थांखि लादोंमोन जे गरम बन्द'आव जोंनि फरायसाफोर बा लाइमोनफोरखौ कालचारनि बिथिङाव मोनसे ट्रेन आप खालामनांगौ, बिनि थाखाय वार्कशप खालामनांगौ। दिनै चिरां जिल्लायाव मोननै जायगायाव, मोनसे जाहैबाय बिरहांगाव हाई स्कुल सिडली समस्तियाव LAC वाइजआव, बेनिफ्राय बासुगावनि टाउनाव मोनसे दिशा NGOनि गेजेरजों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों लोगो लाफानानै आरो नैबेयाव सिफुं हारिमुजों लोगो लालायनानै फैगौ 10 दाननि थाखाय मोनसे वार्कशप खालामनाय जागोन। आरो बियो आसामनि डिपार्टमेन्टेल रिलेटेड स्टेन्डिं कमिटि दङ, बेयाव आंबो मेम्बार हिसाबै दङ, बेयाव थांखि लादों आरो बे थांखि बायदियैनो जोंनि जाखांबोनाय फरायसाफोर एबा लाइमोनफोरखौ जोंनि आसामनि जे जोंनि दोरोङारिफोर मोसानाय दामनाय देनाय बेखौ फोरोंनांगौ। आरो साननाय जादों जे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि मोनसे सिमां जे आसामखौ भारतनि जौगासार रायजोफोरनि गेजेराव मोनसे खालामनांगौ। दा बेनिखायनो जोङो गेलेनाय, मोसानाय, मुसुरनाय, दामनाय देनाय फारफ्रोम बिथिं जाय बिथिंखौ लानानै मोनसे हारि एबा मोनसे हादोर एबा हादोरसाया जौगानो हायो, बै बिथिंफोरखौ हानजोबनानैनो दिनै बिथाङा मोनसे सिमां नुदों। आरो बेनिनो मोनसे बाहागो हिसाबै दिनैहाय नैबे बिरहांगाव गोजौ फरायसालियाव सिफुं हारिमु आफाद आरो जिल्ला बेंगिरिनि ज' मोनसे हेफाजाबाव बे हारिमुनि मोनसे मावबादा खालामनाय जादों। आरो बेनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ हारिमुनि बिथिङै, जोंनि राव हारिमु दामनाय देनायनि बिथिङै बिथांमोनखौ मोनसे फोरोंनानै सांग्रांथि लाबोनाय आरो जौगासारनो थाखाय राहा होनायनि थाखाय राहा खालामनाय जादों।